खय चमानि सिम बुबाग्रानो लांसंनाय आबुनि परे जों डाइरेक्ट दलदली थानाय दलदलीनि इंगाय नतुन बाजारनि परे इनो थानाय जों काटासरा काटासरा परे जायगाया अमायके जों सानखला इंडास्ट्रियाव सफैनाय आबुनि परे जों सुदा यांगा मुराबारि थैयै मुराबारिनि परे जोंनो हेजामारा परे जों मुराकारि थैयै समाकारि थै नखरै बरकातलनि मेल समनि एर परे सुनायाव खाथिनि रेडि पाइनाय बाहाय मा औरतो 100 लाइकेगा आशा आइदि केते 80% दमाने तो 100% थागा ओ कयेकदिन परे के साफुन थांखिनि पर अफिस आफास खुलुमनाय गैया अरो गुन्डानि खायनो बाहायनो ट्रेक बरबो यागार बायखा बेफोरनि बागै वाना जानाय कुंस्रै এবং 100 एबा थाखाय आसा ताखौनो लुकराव खायाखौ जे सिफ्रा मथा जयेन खायाखौ फाइना मुसुंनि दङ बरंना तां मेसेज रनाय आं अबनो मेसेज ना मुसुंगो जे बुबाग्रानो पाइसाक बुबाग्रानि गुबै लामानो सिनि सिफ्रासनि थांखांनाय लामा अ लामायावनो जों आं मेसेज ना मुसुंगो तावबान जारा खायाखौ बर' खायनायखौ थांसा हांखाय थांखांनाय लामासो नों